BPF हानजाया माला मानसि बुथारा प्रमद बर' सरकारा बेखौ इमिडियेट होखाराब्ला गावहानो दिगदार दं बेबादि फौसावलिया एमा बेबादि जानला मोनला मानसि बुथारग्रा माग्रा होनलाबायनाया बेथ' असनमानजनक 17ता बोसोरजों सरकार सालायबोनाय लाजि गैया बिसोरो दालाय दासा बुथुमनानै गभर्नमेन्ट दानानै दिनै मोनफ्रोमबो जिल्ला आफादफ्रा बे राकेश बर'नि हेंथायै जों दिनै एफआइआर खालामगोन माब्ला बुथारा सोर थैदों भिक्टिमाइजनि फेमिलिखौ थन्न नामा होजोबनो हायाब्ला बे भबिष्यत दिगदार दं गावहानो बिथाङा BPF हान्जाखौ मानसि बुथारग्रानि दोलो होनना बुंदों हान्जा होनना बुंदों बबे तारिखआव सोरखौ बबे भिक्टिमाइज फेमिलि जादों बेखौ जोंनो हिसाबखौ नांगौ साबसे बुथारा आरो बबे BPF बबे जिल्ला बबे ब्लकनिफ्राय बबे BPF दलनि हान्जाया सोर मानसिखौ बुथारफेरा बिनि गासिबो बिथं तथ्यखौ होआब्ला बिथांनि नामै आरो जों दिनैहायनो मोनफ्रोमबो जिल्ला आफादफ्रा जों बिथांनि नामै मानहानि गसर होगोन बिथाङा जाहाथे जानला मोनला बेबायदि बाथ्राखौ दाबुदों हयथ' बिथाङा फाग्लाबा गगोन मेडिकेल टेस्ट खालामनानै आरो फाग्ला नङाबाथ' बेखौ जों हगारनाय नङा बिथाङा जुदि माने मेन्टेलि फिजिकेलि आनफिटबा प्रमद बर' सरकारा बेखौ सासे सदस्य हिसाबै दोननो नाङा इमिडियेट बेखौ फिजिकेलि आनफिट घोषणा खालामनानै निफ्राय होख'नांगौ नङाबा बियो विभिन्न जायगायाव बेखौ जेखौ गोसोखाङो बेखौ बुंलाबायगोन बेबादि मोनसे रेसपन्सिबिलिटि सासे एमआ जुदि बिदि बाथ्रा बुङोब्ला बिनिफ्राय लज्जाजनकसिन मा दं बे गासैबो बड'लेण्ड एरियानि समग्र जोंनि जाति जनगोष्ठि मोनसे असनमानजनक मन्तब्य बियो सासे एमआ बेबायदि बाथ्रा बुङोबा बेनिफ्राय साबसिन आरो मा दुखु गोनां बाथ्रा दंबावो गावहानो बे फैगोन बाराव बरखौनो 20 खानसो मोनगोन ना मोना बियो मुसलपुराव जा रोखोम शक्तिशाली जोंनि दा बर्तमान BPF दोलोआ बे निजे दा बेखौ नुनानै ओरैनो बखिनो बायद' जादों बे बखिलाबायनायसो सोरजिनाय UPPनि जारिमिना मुसलपुर गोमालांसिगोनब्रा मुसलपुराव लैहोर गिर्जाब जोंनि शक्तिया बारायगासिनो दं बबे जायगायाव लैहोर फैनानै UPP हाबनानै नुदोंब्लाय UPPनि इतिहासानो गोमासिगोनसो मुसलपुरनिफ्राय बेखौ आं दिनै रोखा बुंबाय बे बाथ्राखौथ' पाब्लिकफ्रा मिथिगौ रायजो राजा मिथिगौ दिनै राकेश ब्रह्मआ हठात मैयासो देरहानानै बिथाङा बड'लेण्डनि आथिगुरि जेबो मिथियालाबानो बिदि बाथ्रा बुंलांनायाथ' बे एकदम जघन्य अपराध बेबादि मानसिया सासे एमआव थानायानोथ' असम्भब प्रमद बर' सरकारा बेखौ इमिडियेट होखाराब्ला गावहानो दिगदार दं दिनै सासे रेसपन्सिबल सासे एम जानानै बर' रायजोनि गेजेराव बेबायदि बिमुं थासारि लाबोनाया दिनै बर' हारिनि थाखाय बेसेबां गनायजाथाव बेथ' बिराद लाजिनांथाव जोंबो बर' बिबो बर' जों मोनसे राजनितिक दलाव बर'ल' थायाथ' बिभिन्न जाति जनगोष्ठि दं जोंनावहाय जों बयखौबो लानानै राजनितिक सालायो बिथाङा बोरै थख' बोरै बिदि बुंनो हाखो BPF दलाव अन्यान्य जातिनिबो मानसि दं जोंनावहाय होमबा बे BPF दलनि बे विभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्राबो दुखु मोनगोन ना जों जिहेतु मोनसे राजनितिक दल मोनसे रेजिस्टार्ड मोनसे रेकगनाइज मोनसे फुल फ्लेजेड जोंनि लवार आसामनि बिथोराव मोनसे शक्तिशाली राजनितिक दल बा BPF बे BPF खौ जेने थेने बिदि बाथ्रा बुंबा बे जोंखौ फोजोबनो हानाय नङाथ' आरो जोंनि गोहो बोला रासिनसो जागोन बेबादि फौसावलिया एमआ बेबादि जानला मोनला मानसि बुथारग्रा माग्रा होनलाबायनाया बेथ' असनमानजनक जोंल' नङाथ' दलावहाय विभिन्न जाति जनगोष्ठि दंना मा बर'ल' जोंनि बेहाय बिटिआरआव बा BTCआव जेसेबांनाखि नागरिकफोर दं फ्रायानो जोंनि दलाव इनभल्भ दंजोबो 17ता बोसोरजों सरकार सालायबोनाय लाजि गैया बिसोरो दालाय दासा बुथुमनानै गभर्नमेन्ट दानानै बिदि बायदिसिना खोथा बुंलाबायनो बे अब्ला बिथाङा बर' हारिनि अनगायैबो गुबुन जाति जनगोष्ठिखौ लाजि फोनांदोंना निस्सय बे प्रत्येकटा जोंनि BPF दलाव थानाय विभिन्न जाति जनगोष्ठिखौ लाजि फोनांदों जों धिक्कार होयो बेखायनो जों दिनै मोनफ्रोमबो जिल्ला आफादफ्रा बे राकेश बर'नि हेंथायै जों दिनै एफआइआर खालामगोन प्रत्येकआनो दिनै खालामजोबगोन बे अन्याय बाथ्राखौ जों सह्य खालामनो हाया माब्ला बुथारा सोर थैदों भिक्टिमाइजनि फेमिलिखौ थन्न नामा होजोबनो हायाब्ला बे भबिष्यत दिगदार दं गावहानो बिथाङा जुदि लाजिनानै मोनसे खेमा एबा खमानि निमाहा बियोब्ला बिथांमोना बिनि सायाव मा खालामगोन बे जखननो भुल खालामगोन तखननो निमाहा बिबान जानाय नङाथ' जोंथ' रावबो बुवाबो जाबो जों आइन दं आइननि आश्रय लागोन जों बेखौ बुवाबो जुवाबो जोंहा आइन दं आइनाव आश्रय आइना जा बेबस्था लागोन जों बेखौनो खर' फाथिना लागोन